लोगोफोर फैलायबाय नै लाङि सानो न' खाथिनि फख्रि बायदि फिसा दं आरोना बेयावनो लाङि सानो होननानै जों आयंजों आंजों फैदों मैया आयंआहाय साफा खालामसिगोन आरोना ना ओंखारसोदोंनो आरोना बेनिखायनो जोङो आयंजों आंजों लाङि सानो होननानै फैबाय आरोना ओमफ्राय नै आयंआ साफा खालामगासिनो ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांफाबाय थादो लोगोफोर सान हाबबाय आरोना मोनासि जाबाय नैया खोमसि जाबोहांबाय दायो टाइमा खैथा जाखो 6टा ग्रोब जाबाय आरोना लोगोफोर सोर सोर लकेल नाखौ जानो मोजां मोनो आरो सोर सोर जानो मोजां मोना लकेल नाखौ कमेन्टआव खोन्थाहरदो आंथ' लकेलखौनो जानो मोजां मोनो आरोना सालानिखौहाय बारा मोजां नाङा जानो दासान्दि अखा गैथ'वाना बेनिखायनो दैयाबो रानलांबाय आरोना गुरबाथाय नाबो मोनसिगोन बेयाव साफा खालामनाया जाबाय आरोना ओमफ्राय नै आयंआ साबाय लाङिखौहाय जोङो साना गालांनानै गाबोन फुङावहाय नायफैसिगोन आरो दा साना गालांसिगोन दैया फिसा जालांबाय आरोना रानजोब्बाय दाखालि अखा हाबाय थानाय समावहाय गिदिरमोन दा गैला फिसा जालांबाय सोर सोर ना गुरनानै एबा लाङि सानानै ना सारनानै मोजां मोनो कमेन्टआव खोन्थाहरलाय लोगोफोर सोर बेबायदि खस्थ' खालामनानै ना जायो लकेल नाखौहाय गन थुना होनोसै आरोना ओरैजिं गन थुनानै होनांगौ होमबाना ना गिदिर नांबाथाय माने लाङिखौ लाना खारनो हायि बायदि आरो दा गन थुनानै दोनो जाहाथे दै देरबाथाय लाङिया गोजावलाङि बेबायदि आरोना स' फाइनालि जोंना लाङि सानाया जाबाय बे जाब्रा गोजावनायफोरखौहाय एसे गोजानाव बोखारनानै होनांगौ आरोना नङाबाथाय लाङियाव नांनानै हेब्रेजोबनानै होयो बेनि थाखायनो एसे बोखारनानै होबाय हनै आयंआ हारसाफोरनि मायाबा फुजा दंमोननो आरोना ओमफ्राय दिनैहाय थाबायथिंनायनो आरोना बिसोरना लामा थाबायथिंनायनो ओमफ्राय दिनै लास्टनो आरोना बिराद मानसिफोर थांलाय फैलाय जागासिनो लामाथिंजाय जों लामा सेरावनो सादों नालाय ओमफ्राय नुहुरो आरोना बेनिफ्रायनो जोमैया हनै अखा हाहां जाथारदों आरोना हागोन ना हाया मिथिया आरोना जोमै लास्रोदों नै मादैयाबो सेन सानो फैबाय दाख्लैनिफ्रायनो मादैया सेन साबाय थाखादों आरोना बेवहाय ज' नांखादों नाया ओमफ्राय जोंथ' मिन्थियामोन बेयाव ना फैदों होननानै ना नाङो होनना मिन्थियामोन मादैया सेन साग्रोनायबाय आरोना ओमफ्राय बेयाव मादैनि सेनाव नांबाय थानायखाय ओमफ्राय जोंबो लाङि लानानै साफैबाय आरोना दा मादैनाव बिराद नांसिगोन ज'नो गाबोन फुङाव नायफैगोन आरोना दा साना गालांनानै जोंना मादैया सेनखौबो बिराद सानो रोंखायो आरोना सोर सोर सेन लाङि सानानै ना जायो सोर बबेबा डिस्ट्रिक्टनियाबो बेबायदि सायो नामा कमेन्टआव खोन्थाहरलाय लोगोफोर जोंना न'खौहाय मादैया होथारदों सेन सानाया दा जाहोसिगोन आरोना न'आवहाय सानानै ओमफ्राय मादैया जोंना बिराद ना नागिरनानै जाहोनो रोंथारो आरोना दादिया हनैथिं नायथिंलागासिनोसो आरोना मादैनि सेन सानायखौहाय जोंना गामिफोरावनो नाफोरखौ नागिरबानो मोनजायो आरोना खाथि खाला बिदिनो नाला दैमा दं आरोना बेफोराव गुरबानो मोनो नाफोरखौहाय टाइमाहाय 6टा जाबाय आरो थांनोसै लोगोफोर न'आव दिनैनि थाखाय भिडिअखौ बे ससेयावनो दोनथ'नोसै आं बाय बाय